Hi friends, welcome back to my YouTube channel. लोगोफोर जोङो दिनै मोनसे खामानिनि थाखाय गुसुकुलाव थांनो नागिरदों ओमफ्राय दा रेडि जाबाय ओमफ्राय दा थांनायखौनो एसे नोंसोरजों शेयार खालामनोसै दा बिदिबा थांनोसै लोगोफोर नै जों दा ओंखारजेनबाय गारि स्टार्ट खालामजेनबाय ओमफ्राय बिदिनो लासै लासै थांबाय थानोसै बोथोराबो बाहेरायाव गरम मोनो ओमफ्राय सिङाव थाबा थान्दा मोनो आरो ओमफ्राय फुङाव सिखारनोबो हाया नालाय थाब ओमफ्राय एसे सानजौलायबाय ओमफ्राय नै जों दा फान बाजार मोनबाय ओमफ्राय बिदिनो हागौमानि एसे एसे देखायलांबाय थानोसै थांनायखौनो 13 थारिखनिफ्राय बन्द नामा हा भेकेशन ना नै जों ब्रह्मपुत्र ब्रिज मोनबाय ओमफ्राय दा बिदिनो लासै लासै थांबाय थानोसै आरो ओमफ्राय नोंसोरनो बेखौनो एसे एसे देखायलांनोसै ओमफ्राय नै जों लोगोफोर दा नलबारि मोनफैबाय ओमफ्राय नलबारियाव एसे माबा जानानै लानोसै पेट फुजा खालामनोसै जों दा पुरि जानानै लानोसै ओमफ्राय पुरिखौ जानायाव गोथाव मोनो मोननायाथ' खिन्थु उनावसो गेस जानाय जायो आरो अरजाला दिनै खनसे जानानै लानोसै लोगोफोर ओमफ्राय बेवहाय जायफ्रा थांलाय फैलाय खालामो बिसोर मिथिखायो बे नलबारियावहाय दय फिथा क्रिम ओमफ्राय गरम गरम जेलापिबो मोनजायो आरो फ्रेस फ्रेस बानायो ओमफ्राय दा नायनोसै जोंबो दिनै मा लांनाय जायो ओमफ्राय नै जि जाखाबाय नैबेनो लोगोफोर दय फिथा जुलापिया लोगोफोर जाखांबाय ओमफ्राय जों दा जाखांनानै थांनोसै क्रिम लाबाय क्रिमा आंनि फेभरेट जुलापिया आंनोबो हरलाय मोनसे जुलापि जादों नै इसोर नोसै जुलापि जाबावनोसै खामानियाथ' जाखांबाय लोगोफोर साक्सेसफुल ओमफ्राय आङो जे खामानिनि थाखाय फैदोंमोन आङो बेखौ शेयार खालामनो हायासै बे आंनि पार्सनेलमोन आं खालि अन दा वे बेखौल' शेयार खालामबाय जोङो दा नैबाव कामाला जि रेस्टुरेन्टआवहाय एसे कफि लोंलांनोसै ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारबाय नालाय दिनै सानसे रेस्ट गैया ओमफ्राय नै जि मोजां कफि बानायो साहा कफि मोनो आरो बावहाय Kopi itu? Hah? Itu mati kau? Mati kau? Kopi longsay. Budungtar, kopi, chai. सानसारियाव दङ जोङो कफि लोंबाय सावनानै जायाखै खावनायसो चेक करेछ दे गोलैबाय आंना ल हा ल नेलागे खबर नेलागे ब्रह्मपुत्र ब्रिज मोनफैफिनबाय नै लोगोफोर जि मोनालायबाय सयथिबो